दैबाना नायनो फैदों लोगोफोर जोङो नै भैरबकुन्द'आव नुबाय दा दैबानाया माबायदि बिथिं डेन्जार बन फैखादों नै नोंथांमोनाबो नायनोबा फै लोगो हासिबाय ना नुबाय दा दैखौ लोगोफोर माबायदि आयौ आयौ नै लोगोफोर दैया गिलुलुलै बाल बारा खाथियाव थांजाया बेथिं आरो ना हमगासिनो नुदोंना बे जाबाय ब्रिज बन बिराद फैदों लोगोफोर हाजो गुगाबोबाय थारमाने दैबाना लोगोफोर दैबाना दिनै थाव दुंग्रा माने बुखारबोबाय सोरबा बन जमा खालामदोंमोन देरफुदोंसो दैया लोगोफोर देरफुदों पुरा देरफुदों आरो नै देरफुदोंसो ब्रा मिथिबाय गुसुंखागोन दा बेयाव बे खुन्दा खुन्दि अन्थाइफोरानो मिथिबाय दंफां देरसिनबो नोंसो बाल दैया मिथिबाय देरसिनो ओइ बनखौ टारगेट खालामदे नाय देरदों ओइलाय लोमसाबाय दा ओइलाय देरदोंसो देरदों नुदों माबायदि खुन्दा फैदों लोगोफोर बा नाबो मोनदोंलै हरै मोनदोंना जालालां बिनि नाखौबा माबायदि अकस्मात न गोजौआव बिराद अखा हादों आरो ओरैबायदि बन फैबाय दे बहुद बोसोरनि उनाव थारमाने बिदि बन फैलायनाय दैबाना फैदों आरो ना नङाबाथ' गैलामोन ओइ लांखाजोब्बाय माथो इनिखा दै देरदों दैबाना लोगोफोर भुटान अरुणाचलनिफ्राय फैनाय दैया नै आसामाव माबायदि देरग्लुंफैदों खोलाहानिया दै जिं जिंफोराव थानाया साबधान दै लोगोफोर नोंथांमोना एसे आन्दाज खालामनानै था बेसेबां खहा खालामहैगोन बियो दा गाहायथिं थांनानै बे दैया लांजोब्बाय हनै आइखौ लांजोब्बाय दा पुरा हाजो गुगाबोबायलै बे मिथिबाय लोमजोब्बाय हनै आइखौ लोमथारसै दांनांगौनो जार बन फैबायलै खिन्थु बारनो हागोन ना हाया दै नायखो रावबो हाया ना रावबो हाया दैदेरिफ्राबो हाया बै खुन्दाफ्रानो दांलांगोन नोंखो दाखालि मोनावनिया फिसासोमोन मानो थारमाने अकस्मात फैनायखाय दाखालिनिया माबा जादों आरो अरुणाचल भुटाननि माबानि भुटाननि बर्डार फैयोना
दाखालि हनै हनै थाबाय दियो दाखालि मोनावबो थारमाने बेफोरबायदि दैया फैनायमोन आरो खिन्थु दाखालि हरनिया एसे फिसामोन दै लोगोफोर ओरैबायदि ना नस्थ' खालामलांबाय दाखालिनि दैया माने भुटान हाजोनिफ्राय फैनायमोन दाखालिनिया दिनैनियाथ' जाबाय अरुणाचल आरो भुटान मोननैजों जमा जाना फैदों आरो बे दैया ओरैबायदि बन फैबायना नै नायदों बिथिं दै नाला दं नामा ए बै मोनसेया थांनायालाय बादाखौ दङ थांनाया बना एभेलेबेल जासिगोनलै दैयाव अखाया दङ गोजौआव मोजाङैनो मिथिबाय आइबो थासिगोन बै ससेया नांखाबाय बेयाव बै गिदिराबा थासिगोन आरो बेयो नैबे फुला गिदिरा बेयो थासिगोन नै नांखाबाय आदैया गोसोमखौ टारगेट खालामदो दैया देरदों ना मादों बेखौ टारगेट खालामबा मिथियो बैयाव बन जाबनायाथ' थांखाबाय दा फैगोन औ दे मिटिंसो बन्द दा itu jauh mahal banyak keluar ini lah orang mari ini ke studio ini hello dari gitu बहुत बच्चे वाला का है कामन पर अरे बड़ी बोल हंडर ठंडा नहीं में होगा कोई बात बोलने को और मौत तो किधर पका दियो ने बाबा बियो खोनाबाय आदै फन दंथ'वालै बाबा मा होनना बुंगोन फाइन सासेया खामानि होगौमोन बेफोरो माथा मारिनानै बे ट्रेक्टरफोर लानानै लायबानो जायो गादा बेयावनो ओंखारजोबगोन मिथिबाय ओइलाय बेफोरबो जायो हाजाजोबो बुस्थुखौ दखल खालामनानै बे दै रानबा माबा खालामनानै पावारसिन लांनानै हाहो बेयावनो नंगौना नङा ओइ नै लोमजुसावबाय आदै नुबाय गोसोमखौ नुबाय दा देरदोंब्रा मिथिबाय जोङो बैयाव मोनसे गोसोम टारगेट खालामदोंमोन ना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावनो नै लाइभ दिन्थिबाय थादों गोसोमखौ नुवासै दा ओमफ्राय दहाय बन नुदोंमोन बनाथ' गैखाला देलाय गोसोमा गैखाला ओरै गोमाथारबाय ओमफ्राय बै अन्थाइखौ टारगेट खालामदो ओइ अन्थाइखौ मिथिबाय नैबे अन्थाइखौ टारगेट खालामसै जोङो लोगोफोर हाग्राखौ ओमफ्राय बिनि उनाव दा नायदो नोंथांमोना लाइभ नोंथांमोननि मेगन सिगाङावनो देखायबाय थादों लोगोफोर दैबाना लोगोफोर नै दैबानायाव दंफैयो जोङो नै नायदो नुबाय दा दैबानाया नै बिथिं नै दै नायगासिनो जोङो माइब्रा हाजो खाथियाव आदैया बारनो हागोन ना हाया बे दैखौ आदै हानाय नङालै हानाय नङा फैसा गिदिर फुंदा ओइ वाटारफल खिलाय वाटारफलखौ खिन्थागोन र' 5 लाखसो होबा बारगोन ना बारा आदै हाया 5 लाखखौ लुब जानाय माने जिबन होनाय न' बंफां संख्रियानो गुबुन ना बन नांगौबा लांफैदो लोगोफोर खसिगोन दा लाइभ दिन्थिबाय थादों लोगोफोर नायबाय था नोंथांमोना आरो जोंहा भैरबकुन्द'आव वाटारफल जाबाय दै गोदानै वाटारफल ओंखारदों नै नायना ला नोंथांमोना गरम बोथोराव नैबेयाव दुगैनो फै
नुबाय दा वाटारफल नै बरिया जोङो बेयाव दुगैयो होननानै फैसा लानोसै नामा दे बैयाव पाइप मोनसे गिदिर लांनानै लगायनानै बैयाव गारनाय ना फैसा खामायगनो हागोन गरम बोथोराव बिदि बियो बिदि थाबाय थायोबा आरो नै बेयाव हाजोआ दरसे मस्थ' गिदिर गोग्लैबाय बैनिफ्राय बनफ्रा नै बन बिराद फैदों नै लाइभआव दिनै दैबाना नुबाय आरो बेयाव ट्रेक्टरा फासिबाय